फिसिनाय दंमोन आरो ओमफ्राय बेखौनो मासे सिथारनो नागिरदों। ओमफ्राय अनलाजों मेवाइ होनानै संगोन आरोना। ओमफ्राय बे भिडिअखौनो नोंथांमोननो देखायनो सानदों आङो। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं मा मा खालामगोन। मैयानि भिडिअआव नोंथांमोना नुदों जानांगौ, मा होनो दैयाव दुगैहैदोंमोन ना जोङो। ओमफ्राय बेयावनो ओरैबायदि थब्ल'ना खानाया गोब्रा जाबोजोबदोंमोन आंना। बेखौनो दा फुङावनो दुगैना खर' सर' लोबफिनबाय आङो। ओमफ्रायसो नै सुजागासिनो खानाया। ओमफ्राय अखाबो हागासिनो ना बायहेरायाव, ओमफ्राय नै फारौसिनो गासैबो सिजोबजोबो दै लानानै। साननैसो दाखालि माइ गायनाया गोसोम सावथाल बायदि जाजोब्बाय आंहा, नायजाखायालै सयथि अयनायखा। खय बोसोरनि होनदोंमोनलाय संजिला? दुइ बोसोरबा फिसा साबावसोना दाउआ? दाउआनो खासि जाखाया, गिदिरावसो। नोंनो अलराउन्डार हायो। जाबाय 2 मिनिट जाबाय आरो आलदा नांनोसै ना? औ होमबा लाबाय थानांगोन। दोननोसै दा?
गोदानाया नै साफा आंना गस्लाया थैना होबाय गानस्लायथ'ला आं बेखौ दाहायसो गानस्लायसै ओमफ्राय आंहा दिनै संनाङा ओंख्रिखौ आयं संनो नागिरदों ओमफ्राय आयं संनायखौ बेखौनो नोंसिनो देखायनो नागिरदों आरो अराव संनायखौ देखायसै बेदरा गासै बेनो दहाय गोदानाया ओमफ्राय नैबे मेवाइखौ खारैजों रुना सुनानै लाखाबाय आरो ओमफ्राय ओरै खारै ओरै थाव ओमफ्राय नैबे अनला उनखानाय ग्राइन्डाराव होना लाखाबाय आरो अनलाखौ नैबेवहाय बानलु गोरान हाइजें सामब्राम गुफुर ओमफ्राय पियास दं आरो ओमफ्राय नैबे मस्ला ओरै संख्रि ओमफ्राय दिनै अरावसो संगोन जोंहा ओंख्रिया बुरजा नालाय ओमफ्राय गेसावथ' गोदौख'नो हाया ओंखायनो अराव संनोसै अरावबा साबसिन जायो मोजां जोंखाबाय नै अरा मेजेम गैया खासिखायनो मेजेम जायाखैना बेयो गुफुरनियानो जाबाय दां दाउआ गिदिरबाबो लकेल माबादावबा एसे माबा जाद्राया सिमेन्टनि दानानै 가리비 이렇게 먹어 가리 이거 사다 이거 이거 가리비 이거 좀 맨날 이거
Onlaया लासै जागोन नङाबा बरिया साइज गोदौखाबाय खारै होथ'निया Onla bakıyorsun. Chay thôi chú ạ. Chay rồi ra nó ra yên. Kita mana? Angkat tak mungkin salah balik kan? Ada sih kalau ini. Dasun không ra không may lên được má này đã thay mà 149 thì ra về rồi mà giá ba thì số mấy đứa số đấy sáng sẽ thấy ai mới ở đây không này làm nên sao một đống có sai một nào đó. दा गरम बन्द नालाय गुवाहाटि थाग्रा बिदा गासिबो दंफैजोबो ना ओंखायनो बुरजा जायो आरो जानायाहाय गासिबो नयजन जायो दा मानि मानसि बुरजा नालाय जोङो लायनि थोरसियावसो जायोमोन आरो ना टेम्परारियावहाय ओंखायनो लाया जोब्बाय आरो जोबनानै दा थोरसियाव जादों नालाय सुनाय मानाय टाइम लायो